हेलौ नोंथांमोन, बेयो जोंहा सुजुनाय बिजाब ओइस फार्स्ट इयारनि बियो सेसनेल एग्जाम टेस्टनि बियो फार्स्ट इउनिट टेस्टनि। स' नोंथांमोन जुदि नोंथांमोननो बिदि कुइसन नांबाय थागौबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बबे एग्जामनि ओइसएसनि गाहायनि एग्जामनि बबे एग्जामनि कुइसन नांगौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थांनानै खोन्थाहै। स' नोंथांमोन जोंहा बिदिब्ला सेथिनियावनो दङ हारियारि मेथाइ रायथाइ लिरगिरिया सोर? जोंहा बि नाम्बाराव दङ गार' फरायसानि बिबुंसार आरो बिथोन बायदि खामानि मावनो हमदों। कामरुपआव बैसागु दानाव मा फुजा खालामनाय नुनो मोनो? बाथा दारिया पान्ता आश्रम खेलाफोरखौ बबेयाव बांसिन गेलेनाय नुनो मोनो? बार मण्डलाव बेसेबां जौखोन्दो अक्सिजेन थायो? सोरखौ नंसोर मालाय नंदं खन्थाइनि खन्थाइगिरिया सोर? आबारि मुंनि सुंद' सल' बिजाबखौ सोर लिरामोन? थान सोदोबनि ओंथिया मा? दिलावग्राया मानि मा? दावहानिनि बिसिनि मुङा मा? IDNDRनि आबुं मुङा मा? ओमफ्राय जोंहा नैथियाव दङ सुंद'यै फिननाय लिर मोनद'। जायखिजाया बाहाय 6था लिरबानो जोंहा 2 सानजाब 6 12 मोनगोन। स' नोंथांमोन जोंहा फार्स्ट कआवनो दङ नेपलियना मा बुंदोंमोन? आइजो सोलोंथाइ गोसारहोनो थाखाय बबेयाव मा फरायसालि गायसननाय जादोंमोन? सिनि मैगंखौ बर'फ्रा मानो जायो? बर'फोरनि बबे खेलाफोरा चीन हादरनिफ्राय फैनाय? आबहावानि थादेरसाफोरा मोनबेसे आरो मा मा? खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोरजों लोगो नांनानै लिरामोन? स' बेखौ नोंथांमोना 6था लिरबानो नोंथांमोना 12 नाम्बार मोनगोन। स' नोंथांमोन जोंहा 4 नाम्बाराव दङ जायखिजाया मोनब्रैनि फिन हो। जायखिजाया बाहाय नोंथांमोना मोनब्रै बासिनानै बबेखौ हायो फरायसा लोगो नोंथांमोना बेखौ मोनब्रै बासिनानै नोंथांमोना लिर। मानो होनबा बेफोरबायदि एग्जामा जावले जाफ्लेबाय थायो आरो बे 2021आवसो जानाय। स' नोंथांमोन जोंहा आरो 4 नाम्बाराव दं गुवारै फुवारना लिर मोनसे। बाहाय दङ जोंहा मोनथाम होदों, मोनथाम गेजेराव मोनसे लिरनो हाबानो नोंथांमोना 6 मार्क मोनगोन। ओमफ्राय दङ जोंहा 5 नाम्बाराव बाथ्रा फाव मोनसेनि। बाहायबो नोंथांमोना मोनसे मोननैनि गेजेराव मोनसे लिरबानो थाब मोनगोन फरायसा लोगो नोंथांमोन। ओमफ्राय जोंहा 6 नाम्बाराव दं मोनसे सोदोबजों लिर मोनथामनि। बाहाय दं जोंहा मोनबानि गेजेराव नोंथांमोना मोनथाम लिरबानो 3 नाम्बार मोनगोन। इसिबां लिरजोबनांगौ बे नङा फरायसुलि लोगो नोंथांमोन। स' नोंथांमोन दिनैनि बे आंनि ML बड'नि सोंनाय लाबोनाया एसेखिनियावनो जोब्बाय। आरो स' नोंथांमोननो माबाफोर नांगौबा कमेन्ट बक्सआव थांनानै खोन्थाहर।